আচ্ছা সমন মাইসার হয়ে কিন্তু ঠিক আছে बिजोरखौ चिनि मिडिया रंग चिनि दालाखेना खातम थको चिनि तिप्रासा गामि नि आखेबा दनपुर विधानसभा केन्द्र बिसिम खलाइजाक कालिखला बिसिनि मपारानि बुमुखाय लेद्राबारि हा लेद्राबारि लेद्राबारि अरो जों फायै चिनि खरंनै चिनि बरमनां काइसाकाय पलदांसु काइसाकाय सन्जयमानि त्रिपुरा एमएलए তাই আং রবীন্দ্র বর্মা তাই অরনি চিনি যত কামিনি অজমারক অর जों हायै बुसकांनि चंमारिनो तुयै जों किसा कग्लाम सालायखा कग्लाम सालायमानि परे अ कामिनि गोबां मा बिसेसकै काथालिया ब्लगाव चिनि तिप्रासारनि गोबां मा जों जालंनो तुय जों कक सालायखा जों चिनि सेब साब सेबला जागमानि बिसि गोदोक मा गोबां मा बदल खालायनायखा सालायनायखा तिप्रासानि कोनो परिबर्तन या कग्लाम सालायखा बुसकांनि चबानो ताइबो क्राक खायना बागै बोबाग्रानि यागनो ताइबो क्राक खायना बागै बोबाग्रानि ग्रेटर त्रिपुरा लेन्डनो त्रिपुरा हास्ते निया सारा चिनि वाल इन्डिजिनास तंनाय रक निया केबा हायुंनि बरनो खाना बागै हमायकेनो जों ककपिर मुंपि लायो तिनि जों अर फाइसो गयका दालाय बेलायकेनो हामबाय मारो एबं जों बुसकांगो चिनि लामा जों रमनाय जों तागु चिनि लामा जों सायाको जों साबनो बुद्रनायबो सायाको तारि दिम तार रिनायबो सायाको हाइपानो चिनि बरंना एलार्ट खायना बागै जों तिनि अर खरकटाम जोंनो दागिर हरजाक अमाकेनो सारा धनपुर विधानसभा केन्द्रनि 19टा तामनेबना पुलिंग स्टेशन 19टा ग्रुप जत्त जागान तक चिनि बरक थाङै चिनि कग्नो पिलाय दं हामबाय।